चैनल लाइक फैनानै मेन चैनलाव फैयासै मानो होनोबा क्रिकेट नायगासिनो नै क्रिकेट रंजानाय जों रंजादों एसे नायनानै चेन्नाइ सुपार किंजों एसे आंबो लोगो दं नालाय एम.एस. धोनि थानायखाय चेन्नाइ सुपार किंजों लोगो आरो आंना ओंखायनो आं चेन्नाइजों नायफागासिनो आरो दे सोर सोर लाइभआव फैदों कमेन्ट खालामहरबानो जाबाय लाइभफ्राव फैदोंबा बयबो जोंना मेन चेनेलजों फैबाय थानो थिनहरदोंमोन आरो मेन चेनेलजों लाइभखौ फैजाबाय थाया आरो ओंखायनो फैयाखै जोङो रावबो फैथाराखै माने दासिमबो ना सिरि दंथारो फैदो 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 बयबो सालु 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 सासे फैजेनबाय दे फैदो कमेन्टफ्रा खालामदो थाब थाब बयनोबो शेयार खालामना हरदो दे सोर सोर लाइभआव फैनो लुबैदोंमोन फैदो ओमफ्राय जोंखौ लोगो हमनो होननाया फैला नोंस्रा लालबागाव फैदो 5 तारिखआव जोंबो 5 तारिखआव थांगासिनो दं लालबाग सानैजों खानाय सिनजानांगौलायनो खानायखौ आं बिदिनो जायला लानोसै जायला इउटुबार लानोसै आं आदा बिदिनो जायला इउटुबार लानोसै जायला लानानै थांसै लाइक दं थेंक इउ आदा लाइक खालामनायनि थाखाय आं एकदम क्रिकेट नायगासिनो थार नै क्रिकेट नायगासिनो आङो खोनादोंना रायलायनायखौ क्रिकेटनिखौ रावबो फैथाराखै माथो ना नों आदा हारसिंल' आदायालाय जोंखौ मोजां मोननानै जों फैबाय थायो ने आदा बुरैयाबो ओंख्रि संगासिनो मोजांबासो होदों लाइटखौ माजोंबासो होदों लाइटखौ माथो खालामनो दिनै मोनसे ओरै नायगासिनो ना ओंखायनो बैजों फैनो हायाखै आरो मेन चेनेलजों फैनो हायाखै मेन चेनेलजोंनो फैगौमोन ओमफ्राय दिनै चेन्नाइनि माबा क्रिकेट होनना मिथियामोन नालाय आं चेन्नाइजों बिराद लोगो नालाय बेनिखायनो लाइभखौ दोनथ'नानैबाबो दिनै क्रिकेटखौ नायनाया गोनांथार होननानै फैबाय आरो आं क्रिकेटआवनो नायनो नामा आदा नोंबो दे नों लाइभ होबानो जाबाय नोंनि लाइभ फैबा नोंनि लाइभआव थांनोसै बे चेनेलजोंनो नैबे चेनेलजों थांसै नों लाइभ फैलाय आदा नों लाइभ फैबाव दे खेबसेबाव लाइभ फैलाय दे नों खेबसे लाइभ फैबावलाय आं बन्द' खालामगोन लाइभखौ दे रोंगोन उनाव फैसा लगायनायखौबो रोंगोन उनाव हेलिकप्टार शट लागायदों नै हेलिकप्टार शट लागायगासिनो हेलिकप्टार शट हेलिकप्टार शट दे लालाय आदा एम.एस. धोनि फैसिगोन एन्ट्रि बे बाराव एम.एस. धोनि फैसिगोन औ नंगौ बयबो उन्दुदोंना
Ini udah jatuh orang mana bewa ini rally do. Mana ada ya? Kau selai pun juga nih. Itu kan. Bijung kalau yang ini ada yang channel ini nama berujar dengan rewai, reward lain. Nih, berujar dengan channel ini nama apa? Mas? Channel ini nama apa berujar dengan? Mana dengan kita nalai? Mujang agar di. Nih, cara mujang. Di mana? Lagi mana sih mau? Mana orang tu pagla, di mana ada yang sih mau ubah. Tu pagla di mana ada cara. Kita mujang dengan gol. Mana dan baik aja lah ada selesai lagi. Mau bersih mujang dengan gol. Sudah dengan baman strike mau dengan na. Sudah na follow tra. Oh, lagi kan jalan lah. Oh, jadi lagi. Oh, sekolah nanti begini. Sekolah nanti begini. Ini itu mau jauh nih, kemana mau bicara? Lau mokhang blog nolai serbayu. Bilai mabadi biar wajah kena ayo. Serda kerja. Lau mokhang blog ne. Aidai mabadi dontaro channel perni namखौनो. Nih yang oंख्रिफोरा खामलाय लांसिगोन. प्लास्टिक दंबोला बेयाव नै बेखौ सोनांगौमोन दा बेयाव हानाया जोंना नै एकदमबारे टाइमानो जालायलांबाय जानांगौ आं नोरा बेवहाय आच्छा माबायदि चेनेलनि नाम दोननोसै बेलाय दालाय लाव मोखां नङा आंनो माबायदि चेनेलनि नाम दोननो नोंलाय बेवहाय बिदि दोनबाय नामा खथ' मोजां दङ जोंहा नै ओंख्रि संगासिनोसो अलकपि भाजा ये देखो कुछ भी नहीं खाना ये हमारा
बारे उन्दुलायना नायगासिनो नै मालाय दे जागोन दे बेवहाय दे निदान रामसारि लाइक डन थेंक यू दे दा लोगो जाहैगोन आङो र' ओंख्रि संगासिनोथार आङो दाबो हेलौ होनदोंमोन नै निदान रामसियारि हाय निदान रामसियारि लाइक डन हरनायनि थाखाय निदान माबोरै खबरा जोंना बेवाइया मारै होनहरगासिनो नोंखौ निदान मारै दङ खबर सबर मारै सोलिगासिनो दासान्दि नोंसिनि मालाय थिखोलायना नायगासिनो गेम गेलेनाया मालाय फैबाय दसे आच्छा दे बिदिनो सापर्ट खालामलांबाय था एसे लाइकफोर हरलाबायदो शेयार खालामलाबायदो आरो आथिं थिखोलायथारनानै फैबाय दसे निदान रामसियारि फैबाय दे मोजां जोमावजों लोगो मोनलायबाय होमबालाय आदा जोमावजों लाइक डन टु सब्सक्राइब डन आंजों मा होनोमोन लोगो जादो बेवाइ दे लोगो जागोन दे नोंजोंबो बयजोंबो लोगो जागोन दे नोंसोरथ' सानैजों लोगोखा नोंसोर गासिबो लोगो गोजाखा बेबायदि नायगासिनो आङो नायगासिनो मेगनफ्रानो जालानो प्रेशर भी डाल सकते हैं बहुत बढ़िया यॉर्कर वो शांत कोई मौका नहीं दे रहे शिवम दुबे बड़ी हिट लगा पाए बोरै जाखो माथो रावबो खमायना गैया दे खोन्थाहरगोन आं दे खाफालाव थाबा बोरैबा मोनबाय बायनोबो हागौ आदा मोननोबो हागौ बोरैबाबा बोरैबाबा मोननो हागौ खाफालाव थायोबा ओंखायनो लागायनो नोङो अच्छा गेंद वो ऑफ स्टंप के बाहर वो यॉर्कर डाली इमोशंस नजर आ रहे हैं और वही चलो स्माइल कर रहे 33 बॉल 82 आयो देरहागोना जेनगोन मुकाबला रहेगा रॉयल चैलेंजर्स बैंगलोर विराट कोहली इस समय ऑरेंज कैप लीडर बोर्ड बिल्कुल टॉप पे 181 रन बहुत अच्छे रिदम में और लगातार रन बना रहे बोरै जानांगौ जाखो दूसरे स्थान पे 167 रन
आदामोन बोरै जाखो नोंथांमोनालाय माबोरै दं खबर सबर आदायाथ' ओमफ्राय गाबोन थांमारसिगोन नामा न'आव आदा मिश्रण करते हुए बतौर गेंदबाज नजर आ रहे हैं और यही वो ओइ समय रहता है कि जब आप टेन पाथिखौ आं गेलेखाया ओंखायनो वो कार्य करके दिखा रहे हैं ईशांत शर्मा टेन पाथि होनबाथाय जाखाया आंजों रखने की कोशिश कर रहे हैं वो बॉल का इस्तेमाल कर रहे हैं जडेजा हो या दुबे हो थोड़ा दूर रखने की कोशिश कर रहे हैं कहीं ऐसा लग रहा है दुबे को ईशांत एक बाउंसर से टेस्ट करेंगे टेन पाथिखौ आं गेलेखाया आन्द्रायावसो थांगोन अ न'आव थाङा ना होमबा आं न'आवसो थांगोन सानदों नोंखौ आवश्यक रन रेट अब 15 से ऊपर चला गया 4 गेंदों में 8 रन ही अंतिम 2 गेंदों पे तो बाउंड्रीज चाहिए और थर्ड मैन ताकत पॉइंट दोनों ही तीसरा खिलाड़ी के अंदर वो रणनीति के साथ गेंदबाजी हो रही है पिच की तरफ आई नहीं रही शिवम दुबे के खिलाफ खास तौर से और एक नई रणनीति आज नजर आई नजर आते हैं फेयर प्ले अवार्ड के ऊपर सनराइज हैदराबाद सबसे टॉप पे खेल भावना के तहत ये आपको मिलने के वो अंक मिले न दे अनेक थाबाय था थासना माथो फैसा बुरजा लगायो होनबाय थायो औ नंखागौ ओमफ्राय ओरै लगायबाथाय ओरै ब्ल'आव थांनोसै रोंखागौ आंबो बेखौ मिथिखागौ ओंखायनो आं गेलेखाया सिगाङाव गेलेनानै आंबो मिथिखागौ ओरैनो फ्रियावसो गेलेयो आरो आं होमबाबो फैसा लागायनानै गेलेयाखै बोरै जाबावनांगौ जाखो इन्टारेस्ट मोनासैलै आदामोन लाइफखौ ना गाबोन समफोर जों गाबोन फैगोन दे मेन चेनेलजों गाबोन फैबानो जाबाय मेन चेनेलजों फैगोन जों गाबोनहाय दिनै एसे गोसोखौ बारा मोजां मोनाखै आं मेच नायगासिनो ना मेच नायनायाव आं एसे गोसो होगासिनो गाज्रि मोननो नाङा दे गाज्रि मोननो नाङा आदामोन दे बाय बाय दे आदा गाबोनफोर फैफिनगोन आं रायज्लायनोबा नै बुरैजों एसे रायज्लायहर औ दे रावबो गैया बाय बाय आदा बाय बाय दानबायबो नै